खुलुमबाय आंनि मुङा ब्रिनजिल दैमारि आङो दोंसे बर' मेथाइ रोजाबनो लादों अन्नानै नोंथांमोना आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लाइक खालामनानै होगोन आरो रोजाबनाया मोजां जायाब्ला डिसलाइक खालामगोन आरो बेल आइकनखौबो दाबायनानै लागोन जाहाथे आङो गोदान भिडिअ बानायब्ला नोंथांमोननि मबाइलाव गुदुं होनैनाय बायदि। मेथाइनि मुङा जादों गिनाङा आंनि जिउआव। गिनाङा आंनि जिउआव फwrbu दङ नों लोगोसे। गिनाङा आंनि जिउआव फwrbu दङ नों लोगोसे। राहानिगिरि खैफोद दुखुआव सोरां होयो राहानिगिरि खैफोद दुखुआव सोरां होयो। गिनाङा आंनि जिउआव फwrbu दङ नों लोगोसे। बेंखनबोला खोमसिया जिंगा सिनांबोला फwrbu नों नायना थायाखै गोजोननि बानजाय फैयो। बेंखनबोला खोमसिया जिंगा सिनांबोला फwrbu नों नायनानै थायाखै गोजोननि बानजाय फैयो। गिनाङा आंनि जिउआव फwrbu दङ नों लोगोसे। नेदों नों फwrbu आंखौ अननायनि नोजोरजों। नेदों नों फwrbu आंखौ अननायनि नोजोरजों। नेनानै दङ सैताना सैनायनि खंखराव लांनो।